চীনেও সহায় নকৰো বুলি কৈ দিছে ভাবিছিল সহায় বিচাৰিলে সহায় পাই যাম চীনেও সহায় কৰিব বুলি ভাবি আছিল কিন্তু চীনে যুদ্ধই বিচৰা নাই আৰু যুদ্ধ যদি কেনেবাকৈ হয় পাকিস্তানক সহায় নকৰিছিল চীনে बरायबाय रायजो राजा नोंथांमोन फिन खेबसे चेनेलाव बयखौबो सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे फैफिनलायबाय थ' जायफोरा मोजां मोनो नायलांनो हागोन लोगोफोर निश्चय नोंथांमोना मिथिखाबाय आपडेट्सआ मानि सायाव जागोन आरोना थ' जागायलांदिनि बिदिब्ला जोङो बे साननैसोआवथ' आरो गोबां गरम आपडेट्सफोर ओंखारबोगासिनोखा ओरैबायदि माने जुद्ध ना थ' नुबोगासिनो जोङो बोसोरनै बेबायदि सिगांनिफ्रायनो ना जुद्धआनो जुद्ध देशआवहाय गोबांथार थ' दा फैयै जोंनि इन्डियायाबो जुद्धआवनो गोलैफैबाय दा उपाय गैया खालामाबाबो जाया ना थ' मा बुंबावनो देशआवथ' आरो जुद्धफोर जायोबा अभाबबो जायोना गोबां लसबो दं मोननैबो हानजाहा लस दङ आरो दा मा खालामनो जुद्धआथ' आरो सोलिबायानो थासिगोन बेबायदि थ' ओरैबो जेना ना नारा नाथा दा पाकिस्ताना अकलहरिया जासिगोन नामा बिसोरो हारसिङै जेरावनाखि चीनाबो सापर्ट खालामा चाइनायाबो बेबायदि जाहैदों ना गोरोन्थिया जेराव बिसोरनिनो सोर सापर्ट खालामगोन दा जोङो नुनो मोनदों इन्डियाखौथ' गोबां देशानो सापर्ट खालामगोन थ' जोङो निउसफोर ओंखारबोनाय नुनो मोनगासिनो दङ आरो पाकिस्तानाथ' गोबां गोरोन्थिखौ मावखाबाय थ' खारग'नाय नङा भुगिनांगोन ना गरम निउस ओंखारबोबाय थागोन बे साननैसोआव जोङो आपडेट्सफोर मोनबाय थाखागोन निश्चय आंबो दिनैहाय बेबायदि गुबुन आपडेट्स लानानै फैयाखै जेबो खालि मबाइल खेवोबानो माने जुद्धनिल' भिडिअ ओंखारबोगासिनो दङ ओरैबायदि ना ट्रेन्डिं थ' आरो जोंहा मामाया फोसावनानै होखानाय ना थ' आसामनि हानिफ्राय रावबो बेबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों बेबायदि सापर्ट खालामनो हाया थ' बेबायदि कमेन्ट्सफोर लिरदों जानांगौ निश्चय आरो जोङो ग्रेप्टार जानायखौ मिथिनो मोन्दों बा एरेस्ट जानायफोरखौ जोङो मिथिनो मोन्दों जायफोरा बेबायदि सापर्ट खालामदों ना थ' बादा होसेयावबो मानियाबा थ' आरो मोनखागोन बांद्राय जुदि ना अस्थाद जायोबाथ' आरो गाज्लिनखागोन दा जेरावनाखि सिगाङावनो एनाउन्स होखादों थ' बेखौबो मानियाब्ला आरो माथो बुंबावनो ग्रेप्टार जाखागोन थ' रायजोफोर बारा गोलाव खालामला आजिखालि कमेन्ट्सआ बेबायदि जानला मोनला लिरलाबायबानो जाया आरोना मोनसे फिसा कमेन्ट्सआबो बिराद गिदिरसिम सौहैयो बिराद गिदिर इस्यु जाहैयो बेनो थ' बेखायनो बेबायदि देश बिदेश जुद्ध जानायनि सायावहाय ना थ' जोङो जानला मोनला बेबायदि कमेन्ट्सफोर होनो नाङा आरोना गोबां बेवहाय थायो थ' रिलिजनफोर थायोना थ' बिखेखके बिनि थाखायनो एसे माने प्रब्लेम जायो आरो थ' बेखायनो जानला मोनला बेबायदि कमेन्ट्सफोर होयोबा प्रब्लेम जायो थ' जियानो हक दा बारा गोलाव खालामनो सानाखै एक्सनखौथ' आरो लाखासिगोन इन्डियायाबो फुरा एक्सन लागासिनो ना थ' रायजोफोर आङो दिनै बेलेग बेबायदि आपडेट्स लाबोआखै जोंनो समा खिन्थागोन जोङो आपडेट्सफोर मोनगोन ना इन्टारनेटनि जुगावथ' आरो लोगो आपडेट्सफोरा फैबायानो थायो थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन जुद्धआ बेसेबां दिनसिम थाङो जोंनो समा खिन्थासिगोन थ' बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन